गिबियावनो रंजालि बैसागु फोरबोनि गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आङो जासिहरग्रोनाय जाबाय। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफादाव खामानि मावनानै थांनाय 12 बोसोराव गोबां बेबायदि समाजनि माहारिनि जेंना जेंसिफोर बा एजेन्डा बायदिफोरजों लोब्बा लाखिनानै दिनै सोरखिबोबाय आरो खुब गोसो खुसियै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बिदाय लाखांनायनि उनाव आथिखाल बड'लेण्ड ओनसोलखौ थांनाय सिगां समनिफ्राय आथिखालनि जे थासारि बेजों रुजुनानै नायोब्ला राजनिति बिथिं गुबुन गुबुन बिथिं मोनफ्रोमबो बिथिङावनो गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों आरो आथिखालनि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुम सरकारनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै समग्र ओनसोलाव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो बेवहाय जौगानाय दावगानाय फारफ्रोमबो बिथिङाव माने आवगायनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बेखायनो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु बारग'खांनायखाय बा आरोबाव राजनिति बिथिङै बे बिथिङावनो खामानि मावनो हायो नामा बेबायदि गोदान साननाय गोदान मिजिंजों दिनै जोंनि 29 नं 30 नं सानजा क'क्राझार LACनि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारनि नुजाथिनायाव बिथांनि अननायाव UPPL हान्जायावहाय जयेन जाफैदों। दा बे जयेन जाखांनायनि उनाव आङो आंनि साइडनिफ्राय गोलाव सम बेबायदि खामानि मावनायनि उनाव जे मोनसे मोन्दांथि आरो जोंनि राजनिति थासारिखौ नायनानै आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे जोङो BSc खौ दोनथ'नानै BTC निफ्राय लायोब्ला दासिमाव जोङो फ्राय 20-22 बोसोर जाबाय। बे 20-22 बोसोरनि जे जोंनि बर'फोरनि जे राजनितिक दावबायनाय बेनिफ्राय जोंहा जेखिनि जोङो मोननो हादों जेखिनि जोङो खोमानो हादों जाथि हिसाबैनो जा जों ओनसोल हिसाबैनो जा बेखौ दिनै जों हिसाब खिथाब खालामनायनि मोनसे सम फैदों आरो बेवहाय हिसाब खिथाब खालामनानै जोंहा जेखिनि मोनसे लेकिं थाबोदों गोरोन्थि थाबोदों बेखौ जोङो सुद्रायथारनांगोन। जेरै जे मोनसे थासारियाव दंफैयो जे मोनसे अबस्थायाव दंफैयो जोंनि जे BTC नि बेबस्था एबा बर'फोरनि जे राजनितिक माने मोन्थाय बेखौ जोङो सोरनिफ्रायबा अनसुंथायाव बा सोरनिफ्रायबा जोङो बेबायदि आरामै मोनाखै। बेवहाय जोङो बयबो मिथिगौ जोंनि जाथिनि गोबां जोहोलाव जोहोलावफोरनि बिखानि थै गोलोमदै आरो रायजो राजाफोरनि नाजासोमनाय सोमावसारनायनि गेजेरजों जों बेबायदि मोनसे बेबस्थाखौ मोनदों। दा जोङो जे थासारिखौ नुदों जे जोंनि गेजेराव गावस्रा गुस्रा जानायनि थाखाय एबा मोननै मोनथाम बेबायदि दोलो जानायनि थाखाय दिनै सोरबा थार्ड पार्टि फर्थ पार्टि बेबायदि नैथि थामथि गोहोआ बे जोंनि जे BTC नि जे गोहो बेखौहाय बिथांमोनहा सेख'नायनि बा बेखौ नोजोर होनायाव जोङो नुनो मोनबाय थादों। बेबायदि समाव बेबायदि थासारियाव जोंबायदि लाइमोन जायफोरा दिनैहाय एसेबाबो साननो हानाय बुजिनो हानाय जाबाय जोङो बयबो साखाफारा जानांगोन आरो बयबो ओंखारबोनांगोन। बेनो मोनसे राइट टाइम बेनो मोनसे थि सम जोङो बेबायदि खौसेनि थाखाय बयबो नाजानाय बियो थानांगोन आरो बेबायदि जानो हायाब्लाबो बेथ' पार्टिनि खोथा जाहैबाय। दा जायखिजाया माने जायखिजाया संगठनावनो जा बा बेबायदि आफादावनो जा बिबाना गिदिर बाथ्रा नङा। जायखिजाया बिबानखौ लाया मानो मोनफ्रोमबो बिबाना माने खामानि मावनो थाखायसो जायो पजिसननि थाखाय जाया। आं सान्दों बियो UPPL नि बेलायावबो बेवहाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै आप टु मेम्बारसिम गासैबो बिबाना पजिसननि थाखाय नङा बियो खामानि मावनो थाखायसो जागोन। बेखायनो गोसो थायोब्ला जायहा इस्सा दङ माबा मोनसे खालामनो माबा मोनसे मावनो थाखाय गावबा गाव गोसोआनो गिबि रां होननाय बायदि नैबे पार्टिजों एडजास्ट जानानै खामानि मावनाय बेलायावबो बिबाना मेटार जानाय नङा आङो बेखौ दा फोथायो। नोंथांजों लोगोसे गुबुन लाइमोनफोरा दासिमथ' गोबां माने लाइमोनफोर जायफोरा दिनै ग्रेजुएसन जाबाय बा फरायनाय बिथिंनिफ्राय एसे थाथ'बाय बेबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर ओनसोलनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै राजनितिकआव बा नैबे UPPL हान्जायावहाय पार्टियावहाय फैनो थाखाय
बिथांमोना जोबोद आग्रह जानायखौ फोरमायबाय थादों। जोङो निश्चय फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ पार्टियाव लाबोनानै खामानि मावनायनि मोनसे स्कप एबा स्पेसखौ जोङो होनो थाखाय नाजागोन। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783-60226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।